नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। दिनैहाय जोंनि 14 नं चिरां ब्लक कमिटि अफिसाव गोबां जोंनि प्राइमारि आरो UPPL ब्लक कमिटिनि पेरेन्ट बडिनि ज' जानानै आरो जोंनि ब्लक कमिटि अफिसावहायनो दिनैहाय जोंनि UPPL पार्टिखौ मोजां मोननानै टेस नखरा जोंनाव जइन जाफैदों महिला कमिटिनि बानजायनायावहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे जोंनि जानाखि दिनैहाय बेवहाय जइन जानो फैनाय साफ्रोमबो नेपालि सम्प्रदाय आरो आदिबासि सम्प्रदायनिफ्राय फैदों आरो बिदिनो जोंनि समाव जोंनावहाय फैबावगोन होननानै खोथा होनाया बहुत दंबावो फैबाय थागोन। BPF निफ्राय फैदों बिथांमोना आरो BPF नि हार्डकर कर्मीमोन। बिथांमोना जयनिं जाफैखांनायनि उनाव नोंथांनि सिगाङाव माबायदि जेंनाफोर फोरमायदों नामा माबाफोर जेंना बिथांमोना जेंनाथ' जोंनि गेजेराव बिथांमोना जेंनाखौ फोरमायनाय जायाखै आरो बेनोल' जोंनि UPPL नि मावनायखौ बिथांमोना गावबा गावनि न'आव थानानै बिथांमोना रायलायबाय थादों जानोबो हागौ। बिथांमोन UPPL नि मावनायखौ मोजां मोननानैनो बिथांमोना जोंनाव फैदों आरो बेयाव जेबो कन्डिसन बिथां गैया। बेसेबां आखाबादि जे जयन्त बसुमतारी जे जयन्त बसुमतारी देरहागोनखौथ' जोङो 100% होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला दिनैनि तारिखाव जोङो बुंनो हायो सानफ्रामबो 50 जन 60 जन 100 जन बिदि जयनिं जागासिनो दङ आरो जोंनो बहुत जयनिं जानो होनाय खोथा होनाया आरो दंबावो जों खालामलांबाय थागोन। जोंनि आखायाव जों टाइमसो होनो हागौ जयनिं खालामनांगौनि थाखाय। 14 नं चिरां दुवारनि जोंनिया दिनैनि तारिखाव जोंनावहाय दिनैसिमाव 5000 जनसिम जयनिं जाबाय आरो जोङो आसा खालामो जों इलेक्सन जानायनि सिगां 10,000 सिमा जोंनाव जयनिं जागोन। जोहार किबा मोर আগতো কিবা নাহিলত আছিলো নাঙলত এতিয়া মই UPPLত আহিছে এতিয়া ভাল লাগিছে ওই কাৰণে আজি ইয়াতে জয়েন দিছে মায়া। কিমান বছৰ নাঙলত সাপোৰ্ট কৰিছে? বহুত দিন হল কিবা কিছু মই পাওয়া নাই তাৰ পাছত এতিয়া মই ভাবিছে UPPLত যাম জয়েন কৰিম ওই কাৰণে মই আজি ভাল লাগিছে ওই কাৰণে মই আহিছো আৰু মই জয়েন দিছো। কি গাঁৱৰ হয়? আমার দেশরি 2 নং দেশরি। UPPLত জয়েনিং হয় আপুনি UPPLত কাম কৰিব ইচ্ছা আছে না? ইচ্ছা আছে ওই কাৰণে তো মই ইয়াতে আহিছে ওইটাই মোর কথা। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।